Sanono kaisa question singnam sobita. O je biri cigarette rona addicted tonai ro. Borok tani borok hamya ni si tang yakamaya. Ni question tingo tongo sin borok tangai hamya ni si tu ifano biri cigarette yakarya. Abo to bukuro bo sajak tongo bukuro bo rejak tongla na. Obo smoking khaigan ke sini lungs rok hamya cancer rok ngunei sajak tong haipano yakarya. Abo hanggang ke janjar personal choice kalai do. Awareness hanggang ke to already ingjak. Om hai nang hangke haing nai hai sa hangke haing nai haipano yakaya hanggang ke ato abo janjar kaisa personal choice abo kuno khainen krita. Dongke dui tinta tuition batch phurungkaba tini ang tabuk srapsa ang himi ma phaigra sine kata do. O tai kese batch phayago sani o kasani kisa gebo ang kisa srapsa himi phaigra an basagrok sakrok tongba kha. Sir. Nang phayo morning walk khaitrum le. Ke wai bisule hingsine bo. O ma haisi phungo to ang morning walk khayo running rok bu khayo haipano koke hai ang tangi tabuk srapsa himi phaigra ni sana nangke hai जों बर रक वाइसा बाय गदक आसगै तंखांके ओ बै हकु नंगनाय रक हकु नंखांके हेल हामि आंनि साया देबाना जों वाइसा बाय गदक के आसगै तंमानि बहायनो ठीक आबहायनो बै हकु नङै हामि आंनाय रक हायकेनो जिनि बसागो तामनाय हामि आंता हाइन बागै जों त हाउस आसगलाय बुपर लायजा जामानिबा का 2-3 बेच फोरोंका के 4-5 घन्टा लायजागोनखा हाइन बागै ताइ गेसे बेस फायगो सानि ताइ स्राप जाहायनो हिमै रिफ्रेश खाइ फायनाय हायनो आं हाय बागै नरंग सामानि दा बुजिबाय खनाब्ला बुजियाखो सार बुजिया खंखांके आं नरंग कायसा भिडिअ क्लिप फुनुंनाय तो ओ भिडिअ क्लिप नायबायदि आबनि परे अमननि तै नरक सराय सराके बुजिनाय दा बुजतन यां बुथुंना नायदि अमो हंगांके कायसा World Health Organization rokni kaisa video borok release khaimana tui o kaisa program o sajakmani video ta. WHO released a report called Sitting is the New Smoking. Sitting and physical inactivity kills about 3.2 million people globally. That is way more than smoking. And the smoking box comes with a warning sign. But inactivity just creeps up on you. Tak sikhnable jeng tani गदक आसगै तंखांके तमानि बागै हिमना नां सिबाय खनाबले आ भाइकेनो ठीक नरंनो आं हानि सावो नरंनो नक रगो जों बुमा बु फारक ताखु बुखुरक साख्रि खानि तंनाय दुगानरनाय तंनाय हेकाबा मुंसासो सामुं हाय नगो आसगै जानाय रग तंबाय हे देबना बरकनो सादि गदक आसगै तंखांके सिनि हेलनि बागै बेलायनो हामिया जों कसार कसारो गेब सरासापन हिमै सिं रिफ्रेश जोंना नां आम हाके तंगियाके जों ओ हकु नङै हेल हामियांनाय रावै बाक्सानो जोंनि हेल्थनि बागै हामियांता ताइ बिनो साबाय दिद ओ सिगला जरानि फान चेनेल हंखांके ओ माइकासे सोलोंजानाय भिडिअ रक आपलोड खाइजागो नै इंके ताइ साबस्क्राइब रक शेयर रक खालायदि हि सालायदि दा नक रग हाय हि सादि इंके हायनहाय आंनि जत भिउआर्स न बहायनो आं रिक्वेस्ट खायो जे दिनैनि भिडिअ नरक नुखना महाय सोलोंजानाय भिडिअ नरक ओ सिनि चेनेल सिगला जरानि फान चेनेल नुगै माननाय ताइ आबनि बागै ओ चेनेल नरक साबस्क्राइब खालाय तनदि ताइ शेयर बहायनि खालायदि ताइ नरकनि जाजांमा जाजाय याफानो नरक कमेन्ट खालायलिदि हायकांके नरकनि फिडबेक माने जाजांमा जाजाय आं बहायनि सायमानाय ताइ अम हायकेनो जों गोबांमा सोलोंजानाय भिडिअ रक जों बसकां बहायनि सनामफिनाय आबनि बागै नरंनो जतनन कयो ताइ तिनिनि भिडिअनि बिसिंतै किसा सकपानो सोलों मांखा अवेयरनेस मांखा हंखांके नरक ओ चेनेल न आबनि भिडिअ थ्रुतै साबस्क्राइब खालायजारि ताइ ओ जे जों गदक आसगै तंमानि अमत सिनि बरक ताबुक सियाखो गदक आसगै तंखांके सिनि हेल्थनि बागै गाहामदा हामिया आबनि बागै नरक ओ भिडिअ न गोबां के शेयर खालायदि जे जों गदक आसगै तंमा बहायनो बै बिरि हकु नंनाय रगै बाक्सानो सिनि हेल्थ हामिया आगकनो जत बरक सिनानि बागै हाइन हाय हामबाय दिनैनि बागै जों भिडिअ न आसुक जरातिकेन पाइलेसिनाय नेक्स्ट टाइम हाइन हाय नरंनि बागै सोलोंजानाय भिडिअ दुइ फायफैनाय दिनैनि बागै हामबाय आसुकनो